हेल' खुलुमबाय बयनिसिम बे सार्भिस चेनेलाव नोंथांमोनखौ बरायना लानाय जाबाय आरो नोंथांमोननि सेराव आं दा मोनसे आपडेट लानानै फैनाय जादों। बे आपडेटआनो जाहैबाय एन्टारटेनमेन्टआ गावनि बिसिखौ जुदि गारोब्ला सासे इउटुबारा लागोन होननानै बुंदों। माने बेनिख्रुइ बांसिन अनलायनानै देखायगोन होननानै बुंदों। दा बिनिनो आं नोंथांमोननो सेराव मोनसे ससे क्लिप देखायनो सानदों। दा नोंथांमोना नायलांबाय थादो आरो नोंथांमोना बे भिडिअखौ फुल नायनो गोसोब्ला आं डिसक्रिपसनाव लिंक होना दोनगोन, थांनानै चेक खालामनानै नायहैनो हागोन। दा नोंथांमोना नायलांबाय थादो। हिनजावखौ गारमारोबा ना आं लागोन खेला नोंनि हिनजावखौ आं लागोन होनदों आङो, मिथिबाय? आं लागोन, आं नोंनिफ्राय आं मोजांसिन आं देखायगोन आङो। साला डिभोर्स होनो नागिरदों नोङो हा? आं लागोन खेला नों गारबाथाय एन्टारटेनमेन्ट आं बुंखायो आं लागोन बाजैखौहाय, मिथिबाय? जुदि नों गारोबा एन्टारटेनमेन्ट आं लागोन बुंखायो आङो। सिदा खोथा फैयो, जेबो गिनांगौ गैया। प्यार किया तो डरना क्या हा? बे मेथाइखौ ओरैनो बरनदों नामा? आं लागोन एन्टारटेनमेन्ट, ओमफ्राय नों उनाव मेगन सानाङा खेला। आं लानायखौ नुनानै नों मेगन साना उनाव आंखौ उल्टा पाल्टा दा बुं ओमफ्राय नों आंखौ खेला। एसेबां मोजां हिनजाव मोननानै नोङो बेफोरबायदि खाफाल गोनाङासो मोनो नोंबो नोंनि बायदि हिनजावखौ, जादा मोना। डाइरेक्ट बुंखायो आं एन्टारटेनमेन्ट नों गाज्रि मोनो मोजां मोनो आं मिन्थिया, खाफाल नांगौलै। स' आपडेटआ बेनोमोन। दा नोंथांमोना जुदि नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला अननानै भिडिअखौ शेयार खालामना हो आरो जायफोरा आंनि चेनेलाव गोदान अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो लोगोसे लाइक खालामना हो। माने लाइक खालामब्लाना भिडिअखौ बानायबाय थानो गोसो जायो। मोनसे लाइक मोनब्ला गोसोखौ मोजां नाङो माने, बेनिखायनो लाइक खालामना दाबाव भिडिअखौ जेसे हायो शेयार खालामना हो। दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै।